लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आनसेल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरनाय जालायबाय दायो आङो दंफैयो आब'मोननि जायगायावहाय आरोना ओमफ्राय बिसिना तरमुस गायदोंमोन ओमफ्राय तरमुस गायनानै फिथाइखौबो सब फानजोब्बाय आरोना ओमफ्राय फानखांनानैसो जोङो मोनफैबाय ग्रोबनो आनलाकि ओमफ्राय दा तरमुस बिफां फुनो होदों आरो हाजिरा ओमफ्य बेयावहाय साहैनो नागिरदों जोङो टाइमा 10टा बाजि जाबायानो फुङावनो साहैयो नालाय खनसे बेयाव साहैसिगोन आरो नै ओरैजाय साइडआवहाय पाइप दंलाजोबबावसो नै माबा इसोरना बागान खालामो नालाय बायदिसिना मैगं थाइगं बिदिनो तरमुसफोर बायदिसिना ओरै थांजोब्बायानो नै साहैनायाव थांफानि आरोना जोंबो एसे मावनायखौ नाहैनि नै साहैग्राफ्राबो लाइन लाइन नै ओरैजाय मालाय सापात बागान खालामहांदों साहा बागान जाखांहाङाखै साहासो ना इयो आबलिंखो थ' बेलनायखाय नै लामाया थाबायनाय मानि अयथासारखा माने ओरैबायदि नै नुहुराखैना इसोरखो फुग्राफोरखौ फुखांसिगोनानो माथो फुखांसिगोनानो ओइ तरमुस बिगुर गोजाना फानखांजोब्बायबा टिपका नाहरलाय आंखो नुगोना नुवाखै थांबाय दङ नै जायै गारला जोब्बाय नै सालाफ्रा बिसानिनोमोन आरोना जोंहा जोबनानैसो मोनफैबाय आरोना नै बिफांखौ फुयै जमा गालांबाय आरो नै इसिनिथिं इदिसो गायखायो नालाय हाग्रा रज'यैनि बेवहाय ओरै लारि गायदोंमोन आरो बेसेबा बुरजा गायदोंमोन इसानो ओरैबो गायदों सा मोनलोंबाय नै मालाय बेसा नोंसा नायबाय था दे मालिकानो गाज्रिथार मेथाइबो लाबोआखै नै ओरैजाय गिदिंना फैदों जोङो नैथिंजाय फुथ'वाखैनो आरोना ओमफ्राय नैथिंजायल' जमा फुनानै दोनदों एसे मोनफैथ'वाखै गोथाङैनो दंमोन जि मोजां मोजांनो मालाय बिसिनिथिंहाय जि बायदिसिना तरमुसल नङा आरोना सबखौनो फानलु माबा बिलाहि बिराद बागान खालामो बागान खालामनो मालाय फैसा मोनसोगारो बिसिनिथिंजाय सा लोंगासिनो बिसोर बैयाव ओमफ्राय जोङो बेखौ ओरैनो जिरायनो बानानै गिदिंनो फैदो आरो मालिक बोराया गैया बिसा ओइ नै बेफोरल' नै बे दोनबाथाय माबा जागौमोन खोमा नै फिथाइ थायना दं नै ओयाव बिराद गिदिर बे माबा मोजां जालाना बे थाइसे थाइनैखौ ओइ नायबो होबाय फिसा थायनानै दं आरो जाबाय ओइ थांफिनसै फै थांफिननोसै नोंसोरो साहा लोंनायाव जिरायहैफिननोसै न'आव थांफिनसै न'आव थांनोसै खाथिखा आरोना न'आबो खाथियावनो तरमुसा दाबो फिसा दं आरोना बेखायनो देखायदों फानजोब्बाय माने इसा बेसेनि माबायदि फानखो बेसेबां बुरजामोन गायनाया मिथिया आरोना जोङो सोंबासो मिथिगोन मालिकानो आब'आनो आरोना आब' लाहानो गायदों नालाय दा आब'नाव सोंगोन र' आङो नोंसिनो खोन्थागोन ओमफ्राय बेसेबां बुरजा मोननाय फैसाखौ खै कुइन्टेल ओंखारनाय बेसेबां थांनायमोन सोंगोन र' आङो खोन्थागोना खोन्थायाथाय मिथिया दे सोंना खोन्थागोन आङो नोंसिनो नायबानो जाबाय दा थांफिननि जोङो बिब'नाव सोंनो नागिरदों आरोना ओमफ्रायो सोंनाङा आंनाव लाजियो जागासिनो लाजियो जागासिनो खोन्थानो बादों इयो नोंसिनो खोन्थानो बादों बिराद गाज्रि र' आङो सोंथाबथारनि सोंथाबथारनि आङो खै थाखा गारनाय माबायाबो मा होनो सोंनायाबो बिदिसो नामा मालायफ्रा आराम सोङोबा नोंथाङा दा बेखौ मावनानै खै थाखा गारनायमोन बोरै मावनायमोन बोरै बेसेबां मोनखो होननानै सोङोबा जोंना खै थाखा गारनाय बेसे गारनाय खोन्थादो 40-45 थांदों खोमा ओमफ्राय खै बिगामोन आराय बिगासो जागोन आरो ओमफ्राय गासै बे फार्स्ट मावजेननायावहाय 40-45 थांदों आरोना ओमफ्राय दा मोननायावहाय बेसे मोनखो 2 लाखनि खाथियाव मोनदों आरोना गासै माने 2 लाखबो मोनथाराखै खाथियाव मोनदों आरो साननानै लादो खाथियाव नालाय बिसिनि मोनदोंनो ना मोनाखै बिसिनि मोनाखै खाथियाव थांदोंनो आरो ओमफ्रायो जोङो जानो होननानैसो फैदोंमोन आरोना ओमफ्राय जानो होननानै फैनायाव माने जों जे दिनखालि फैदों मैया फैदों नालाय जोङो मैया फैनायनि सानसे सिगाङावहा बेसा
हरग'जोब्बाय बिसोरो फैयाखै आं गथ' गारबाय थादों आं लेंहरदोंमोन फैनो होनखादोंमोन आरोना जोंना गावसोर फैया जोङो फैनो होननानै बिदिनो टाइमाबो मिलायासै नालाय आंनि आबाखौ भिडिअ ओमफ्राय टाइम मिलायासै नालाय नै दा जोबगौनानैसो फैलायबाय ओमफ्राय फिसालायानो बेना फिसालाया गाबगासिनो आयै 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 हालां इन्टारभिउ लानायावनो हालां इन्टारभिउ लानायाव हालां मबाइल नायनाखै आइ फैदो मबाइल नायनो होआखै नोङो मबाइल नायनो आंनि मबाइल नायदोंसो बे स्रि दं नै बेसा ओमफ्राय दुगैनो दै बिबाय थायो आरो मालिकनावहाय नै जि आराम दुगैबाय हनै ओमफ्राय आफै नै मैना जि आराम दुगैदों नै बरिया दे हाबदो थफ्लं हाबदो दै बिबाय थायो आरो दै बिबाय थायो दुगैनो जोङो दा बेलेगनावहाय थरमुस लायनो नागिरदों आरोना बे गुमैमोनना गैला नालाय ओमफ्राय बिसाना मालाय फानग'जोब्बाय दा ओमफ्राय बेलेग खाथियावनो धेर दं नालाय जोङो लायनो नागिरदों आरो नै ओरैजाय फोरमायथि ओमफ्राय इसानि बाजै ओमफ्राय सिगाङाव फिख्ला दं मासे ओमफ्राय रिपिका थरमुस जाख्रुबग्रा जोङो नै मोखांफोरानो थरमुस बायदि जालांजोब्बाय लावदुम दुमनो थांनि र' बैयाव ओरैजाय थांबाय थानि बैलाय खागासिनो मालाय खाबाय थानायावनो होंगो दोंगो खालामोनि र' जोंबो मा लादों थरमुस लानो नायनो हागोन र' नोंसोरो सासे मना लादों सासे बस्ता लादों लानाया बस्ता लादों ओमफ्राय सासेया मनाखौनो नै खिबाव खाना लाबाय बिथिं नङा बेयावबो दं आरो ना नै बागान बेयो सब वाटारमेलन गोजा ओमफ्राय बै नै बेयावबो जों मैयाना दाख्लै माबा लानाया थरमुस देखायनाया थरमुस बारियावहाय बासिगासिनो नै जोंना बाजैया मालाय बिसोर रोगादों सब खाजोबखासिगोन नामा दिनैनो माखासे थागोन आरो ना नै ओइयाव दाब खालामनानै दोनदों आं नायहैनि र' रोगागासिनो बिसोर खाग्राफोरा खागासिनो खोमा नैलाय बिदि जमा खालामनानै दोनदों नै बिदिनो ओइयावबो दं आरो ना नै जमा खालामनानै दोनदों नै बेखौ खाथ'वाखैनो बे फिसा दां बेखौ उनाव खागोनदां नै एलाय बेफोरखौ खायाखैनो बेखौ खानाय बे खानायसो बेखौ खल रोगानांसिगौल' ओरै दंजोबो नै सोग्रा सासे खाग्रा सासे रोगाग्रा सानै सब ओरै बैसिम ओरैबायदि बुरजाखा माबायदि गायो नै जोंनिथिंजायना उदाया आरो ना ओमफ्रायो मावनो उदाया माने जोंथिं जाया खोमा बेयो बुस्थुआ ना जायोथाय मिथिला नै लाबोखौ रोगानानै ओइयो खायाखै दांनाङा जोंना नै एक्टरा मोननायखौसो खाखादो ना दे जोंथ' बासिनोबो रोङा नै जोंना बाजैया बासिगासिनो जेबो मिथिखाया जोङो दाख्लै गोमो गैयामोन माथो जों आब'मोननाव जानायाहाय ओमफ्रायनो मोजांमोन लाजोबसै नामा थिखोनानै खैथाखालाय केजि मालिक मोजाङै खोन्थाफै नामा दामा बेसेबां जि दाम होनखायो आरो ना थरमुस मालिकआ सोर इ खोमा आरो नोङो मालिक खैथाखा खोन्थानो हाया होनलाय खोन्थानो हाया होनो नै बिराद खै बिगा गायदोंलै बिगाबासो जागोन नै मोनखासिगोन होनबा इसा 5 लाख 6 लाखसो दिनैसो फार्स्ट फानदों ना मालाबा फानखांबाय बेसे बुरजा खै कुइन्टेल फानखांखो 10 टन बाय माबा जाबाय आख' 100 कुइन्टेल जाबाय आख' दे ओमफ्राय दामा एखे थाबाय थाया आरो ना लांगाफ्रामबो बेलेग जाबाय थायो होमबा सिगाङावहा जि दाम मोनबायदां
दा बेयो दाम खमायना दंना बारायना दंलै खमायना दंना दा खमायना दंनो ओमफ्राय सिगां फाननायाव बांसिन मोन्दोंमोन आरो लाबाय नै 50 केजि लाबाय जोङो 55 ना 50 केजि मोनलाय 50 केजि लाबाय ओमफ्राय नै थाइसेयाव दङ ओरै 4 केजि 800 ग्राम नै हरबाय आरोना अननानै जोंनो थाइथाम बारा हरबाय थाइथाम बारा नै बे थाइनैजों ओमफ्राय नै बे थाइसेजों दा जाहैनोसै जोङो ओमफ्राय बस्थायै बस्था लादों आरोना ओमफ्राय लांनो हाला मानसिफ्रा नै खननै फैनांसिगोन जों रोगानांसिगोन डाबल मानो दोनखो अ इनिसखा ए आंलाय जोंनिखौनो दोनफ्लांबाय नामा सानदों लांनोसै जोङो दायो बै फिसा फिसाखौ टेस्ट खालामना नायनोसै जों दा फैदा लांनि माथो सानदों थौदो चलो जायगा बि थाइसे लानोसै थांसै जोङो दायो थांनोसै थौ नै जोंना आबै बुरिया थौ जोङो दायो नै माखासे सिगांनिफ्राय थांनो होआनो जोंखौ थाङा गावनि जाबो कुवा कारने होया लाखिदो फिफानोखौ नाय मादैल' हानो बैखौथ' मामाखौ गादिनो नै जोंना आर'नाइबो खालामबावबाय नै जोंना आर'नाइ आगर हाजो आगर दिखाव अभी यहाँ में भात खाएगा हम बोरैबासो बेना जाखांजोब्बाय नै जों जायै गारलाजोब्बाय नालाय दाउआ जाबाय नै बे नुथाय जानाय बे माबायदि नै मोजां जायाखै जेरैबो तरमुस दुम बोरैबासो ओइ खैला नोंसोर खैला तरमुस जानायाव नै बोरमायाबो जि मेनाना दंफैयो आरो बिसिना बे माबासोबाव देरफुहांनाय गाज्लाबावसो खासिनाय एमे ओमफ्राय बै गोदोनायावहा ओरै फिथर दंना फिथर दङ ओइ नै नैदि फिथर दंना इदि दंखायो मालाय खारलांबाय नै बिराद गिदिरखा बोरमायाबो नोंसानि नुथाय लाहानि गिदिरखा नाहरबाय थांदो